बंधुरौनो पाइनाय फालनाय जत चिनी वारियर जत तुलेन हामबायाफोर जे मियानि सालो जे अमरपुर हाई जागानि टियारी माइरेंगो जे चिनी महाराजा अर्थात बुबाग्रानो जे कुसपुतली रामुइनाय बनो लाठी बुस्ता रुइनाय बनो जुटानि माला खांदुइ जे अपमान गमानि अमनि बागै जों खादुमा पान्दासिन नुगो এবং অম পাঠাবি টংলা এই বুস্তাঙ্গো যে কত চেংনাই অমন যারা লাঠি বুস্তারনাই যে কিমালাং জমাতিয়ানো ৭৫ বড় এরেসমা খাইনাই ఇంకా অ জায়গাও তিনি পাতাল কইনা হাই বরফ তিনি টিপ্রাসাং রইনাই তাই রামপদ জমাতিয়া হাই বরফ তিনি টিপ্রাসা তাই এমপি রেবতী মোহন ত্রিপুরা হাই যে চিনি বরফ রইনাই চিনি টিপ্রাসাং রইনাই চিনি টিপ্রাসা বাই টিপ্রাসা অমাই খাই মানে অমর বেলাইनो চায়া অমনি বাগै जों बेलाय खामानि को अमर जों आफुनि टंला बुस्तांनि जे अबाव उपनिर्वाचन 4टा केन्द्र जे बुथ माने अरण्य परिष्कार अमन फल माननाय ताई बुस्तांनि जे 2023 विधानसभा फाइनाय आ विधानसभा परिष्कार बुझिनाय जे अमनि जवाब दिननाय एवं ताई अरब फाइमानि आबो जों हानि मुहुरि दङ जों कग्रहाम महाराष्ट्र 35 टा सीट बाकानाय सामनि 35 टा 42 टा सीट बाकाउनाय जों एककभाबे पुरावा जों सरकार प्रथम साइड खुलिनाय अमुचिनि इरादा एवं चिनि अमु परिष्कार भाषा एवं आं बीजेपी नो परिष्कार सानामुचुंगो जे थांनायागुलो ता किसाननि बागै काहामखौ थांदि काहाम बरबाय अबा बालाबासाखौ तंदि बरबाय हामजगलाय तंदि खुलिनाय जों बीजेपी रखना बीजेपी जारा खालाय तंदि रखना काहामखौ कइना मुचुंगो एवं बरंनि थानि जों अ अनुरूपनो रहना मुचुंगो आबनो ताइ बेसि सालिया आसु साइनो आं अरण्य मोसाता जतन हामबाय अम्बो बेसि 17 लागाती एसेंब्ली ताई दरामपारा बिसिनि इंगिनाय नट बिसिनि टिप्रा मथा रेडी जोंथिनि सारि जराव हम्पानो वाति बान्ति हम्पानो जोंथिनि महाके मिया जों गथना गायसानो माने जों वाग्रानो सागनांयाके हानांकिनां खाइजों मोननो गुसुं बेलाय बखा नगा आसुगु दंमालिया चिन बखा यगजाक चिनि खा खामजाक जों बेलाय खानो जों बुरि रखमदि जत जों अर तिब्रासा अंगै चिनि तिब्रा म थावाय टिया तिदावले जत जों तंगै मानलिया जों तिब्रा हानि तिब्रा साराव अंगै चिनि हानि बुगाग्रा नसे चिनि हा मालिक नसे आसु थांनांगे बुंनांगे के बेलायनो माने बिनि मूर्ति माने बिनि पुतलासिना मुजे बनो सका लाखुस्तार जाखा बनो बेलायखनो सेलां मासिजे तो मुजाखा आबनि बागै जों बेलायनि खा खामका जों हम हागे नासिगि तंगलाक जे चिमलां जमातिया जे चिनि बुगाग्रानि उपरे जे आम हागे लाखु उस्ताराव रे खुनुमानि चिनि तिब्रासा चदलखौ तिब्रासा रावनो ब सातुंमा हाइकालायो माने सांनाया खुंनाया लाथि मा कालायो आबनि बागै जों हानि आसुगु तंगलाक जों सिरिं तंगलाक आबनि बागै जों दिनै अकक्समा सावा जों बखरकसा तिब्रा सातै बाहायके अम हाइकालायमान आबनि बागै बनो दादि एरेस खानिनि उंथों जुदि एरेस खाया हांगांके बनो रमगे हांगांके जों दाति के रम एरेस खाया हांगांके जों बनो अम हाइके नासिगि तंगमांगलाक जों डाइरेक्ट जों चदलखौ तिब्रासा दत्त तिब्रासा जों आसुगु तंगलाक चिन्ति दाबले आसुगु तंगलाक चिन बिनि उपराव जों मुंसे खायनि बायजता मांनाय बायजो मांनाय जों मांफानाय डाइरेक्ट जसपनो आप्रो बीजेपी हाबां हुन्दी निनि ताबु बीजेपी हाबां पावर दं होननाय अम हाके खुनुमनाबो जाया बीजेपी हाबां फानो जों रुकिरि मानगलाक जों नासिगि तंगला खायनो चिन बुबाग्रानो जे अम हाके खालाय माने जों बेलायनो ताबु जों बाहान बोथैनि बरक जों थामचिकाओ जों एकदम नासिगि तंलाया जों अम हाय खायजा कानके चिन हानि बुबाग्रा चिन मालिकनो बो अम हाय खायो गाके बो हाव तंगैनाय बो तिनि पार्टी खायनाय बो हाव तंगैनाय बो ताबु जे रां पुसानि बागै जे पार्टी खाय तंगने बो हाव तंगै बो पार्टी खायनाय बन्दक नुखुंगो तंगै बो बिनि बिहे बसानो नुखुं बिनि परिबार ननि बो तंगै तंनाय आबो बो वान सुक्तों बो लासिना नोंथों बो वान सुंना नोंथों दै कायसा कक बनो जेसे कबनो अकय दिन बिसिंगनो जों एरेस खायजा मानानि नांनाय एरेस खायनि नांनाय बनो एरेस खायमानि यागुलो जों बनो एरेस खायजा हानि साइमाया साबनो
지니 어제 엄하게 좀 저바 칼레만이 좀 바타글라 좀 저바 칼라니 정말 정유 저야 오늘 좀 저바 칼 정말 지리 다울에 buntung 지리 그래서 저도 좀 간다데 좀 저바 칼냐니 바지가 막 나이 좀 나간게 좀 엄하게 창나게 가지기 정말 나간게 좀 대부 어떨 저바 칼냐니 바지가 막 나이 좀 엉커로 나이 좀 타글라 아버님 바그냐 안 BJP 합방 때부터 저바 칼레만이 좀 바타글라 좀 저바 칼라니 정말 정유 저야 오늘 좀 저바 칼 정말 지리 다울에 buntung 지리 그래서 저도 좀 간다데 좀 저바 칼냐니 바지가 막 나이 좀 나간게 좀 엄하게 창나게 가지기 정말 나간게 좀 대부 어떨 저바 칼냐니 바지가 막 나이 좀 엉커로 나이 좀 타글라 아버님 바그냐 안 BJP 합방 때부터 똥 나이라고 tabu khorokam tong patal kenyang hindi ni de boti hindi ni tamunai ram podo hindi aborong na bonung husiar khaje na jodi asan rajniti thangna krung gangke rajniti lo tujula krung gangke dophani borong na jodi hamjagi tong gangke chini hani bubagra no nung khorok sati para chang tei om hage hanang pinang khanya nung regala khamu nung mana khaijamu nung jorul om haita khaje ni nung sagamu nung khorok sa kaisa tabo tiprani montri hini chini jagi tong tiprani MP hini chini jagi tong nung khorok sa tabo borini ngai nung khorok sa tabo BJP ni nung vice president hini nung chini jagi tong nung asang tibra sarong nung hamjagi tong angke nung om hage nung om ha ingnan regala khamu total nung mana khaijamu nung ni dagi mung norong ni dagi mung ba tini om hage tamu om hage nung sung lukjaka obono rok jes kapano BJP habang no sung masakala yon rok jes kapano je Cimalang jomotia don rok romna ni nangnai eres khanya ni nangnai haya ka jeng atugo jongla asung no kok sane na ya ka kono na hambai